सेंट्रल यूथ यूपीपीएलआ दिनै मानास सेरफां समस्तियाव मोनसे मावफुं मेल लादों। बिटिआरनि मानास सेरफां समस्तियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि गाब्रुखुन्दा रेजर्टआव गासै 10 जिल्लानि यूथ दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय गुवारै सावरायदों। बे सावरायनायाव सेंट्रल यूथ यूपीपीएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि एम डक्टर नीलज स्वर्गियारी लोगोसे एमसीएलए माधव सेट्री, सेंट्रल यूथ यूपीपीएलनि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्म बिथांमोना हाबाफारियाव एम नीलज स्वर्गियारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला बिटिआरनि गासै 40 समस्तियाव लाइमोनफोरनि रैखाथिनि थाखाय ड्राग्सनि हेंथा खामानि मावबाय थानाय जागोन आरो गासै 40 जिल्लायावबो लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि मावनाय जागोन होनना बुंथियो मिरु यूथ यूपीपीएलनि आफादगिरि डक्टर नीलज स्वर्गियारी बिथाङा। हाबाफारियाव एम नीलज स्वर्गियारीया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। गिबियावनो आङो गोदान बोसोरनि बयनिसिमबो जोंनि बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो फैबाय थानाय दमासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। आसा खालामो बयनिबो जिउआव गोजों आरो गाहाम इसोरा बोर सारस्रिहरथों आं बेखौ आसा खालामबाय। दिनै जोङो यूपीपीएल यूथ हान्जानि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं काम गेट टुगेदार आरो मोनसे पिकनिक पानबारियाव लानाय जादों आरो बाहाय जोंनि 40टा ब्लकनिफ्राय 40टा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फैदों। 10टा जिल्लानिफ्राय 10टानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा बाहाय बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, सेन्ट्रेल कमिटिनि CWC बिथांमोना बाहागो लादों। खोब मोजां मोनसे बाहागोखौ जों नुनो मोनदों। गासै जोंहा बेहाय 300निबो बारा जोंनि यूथफोरा बाहागो लादों। बेहाय जों नुनो मोनो जे फैबाय थानाय समाव जोंनि यूपीपीएल हान्जानि यूथ जि विं बे यूथ विंआ माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं आरो जाबोबाय थादों आरो बेयो फैबाय थानाय समाव जे यूपीपीएल हान्जाखौ यूथ विंआ ओरैबायदि मोनसे पर्यायसिम लांगोन जेराव माने जोंनि सरकार दानायाव यूथआ गोख्रों मोनसे बाहागो लागोन। जों बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि हान्जायाव गोबां गुबुन हान्जानिफ्राय यूथआव जयेन जानो थाखाय दासिम जोंनो खबर हरबाय थादों। जों बेखौ साननैसोनि उनाव खालामगोन आरो दिनै आं बिखेख भाबै जोंनि बे रिजर्ट जोंनि माबायाव मा होनना बुङो मानास बे जोंनि मानिजाथाव जोंनि मानास सेरफांनि EM धनन्जय बसुमतारी बिथांनि बे रिजर्टआव जोङो फैनानै बेखौ जाफुंसार महर मोनबाय। बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिदों। यूपीपीएलनि नैबे यूथ हान्जाया बर' लाइमोनफोरनि थाखाय गोबां आसनि लादों आरो गोबां बेबायदि खामानि मावबाय थादों। जों बिसेस भाबै यूथफोरा जे ड्राग्स एडिक्टेड जानो थांदों बिथांमोनखौ जों खजागता खालामनाय, बिथांमोननिसिम जोङो मा होनना बुङो बेखौ एवारनेस प्रग्राम जोंनि यूथ यूपीपीएलआ खालामदों। जों नुनो मोनदों क'क्राझाराव मोनसे माने बेबायदि सेंग्राफोरा गोबां गावबा गावनि आगोमा जिउफोरखौ फोजोबना लाबाय थानाय। जों फैबाय थानाय समाव जोंनि यूथ यूपीपीएल हान्जाया जाहाथे नैबे ड्राग्सफोरनि एगेन्स्टआव गोबां प्रग्राम जोङो लाबाय थानो नागिरदों आरो जायगा लाबाय थादों। जोंनि यूथ डे नेशनेल यूथ डे फैगौ 12 जानुवारि बाहायबो जोङो एगेन्स्ट द ड्राग्स बिनि सायाव जोङो मोनसे रेलि लागोन। गतिके जोंनि नेशनेल यूथ डेआव जोंनि 40टा ब्लकआव 40टा बेबायदि प्रग्राम जागोन। 10टा जिल्लायाव 10टा प्रग्राम जागोन। गतिके फैबाय थानाय समाव जोंनि यूथखौ थिग खालामनो थाखाय यूथ यूपीपीएलआ गोबां बिथांखि लादों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो।
थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।